नै मम्पाफोरनि न' मोनफैबाय गाइस नै लोगोफ्रा ओइथिं माखासे दंबावो हाय गाइस नैबे माबा लहा दालां स्मलनो स्मल मेंलायबोबायलै नै साइकेलजों दांबोदों नोंथाङा नै लहा दालां सफैलायबाय लहा दालां बेनो मेना लहा दालाङा बे गिदिरसिन आरोना नामखौथ' मिथिला लहा दालां होननायखाय होनो आरो मानसिफ्रा बेखौनो पिकनिक जानो फैदों नै मानसिफ्रा लहा दालां लोगोफोर बेखौनो लहा दालां होनो बेराखै हाय गाइस नै लहा दालाङाव पिकनिक जानो फैदों मानसिफ्रा नै बिराद जेवल'खा बिराद जेवल'खा नै पिकनिक जानो फैदों लहा दालाङाव पिकनिक जानो फैदों गाइस नै मानसिफ्रा नै लोगोफ्रा जोंना साथामजों फैदों साबि दालां नामा होनना बुङो गोलावानोलाय लहा दालाङा पिकनिक जाफैग्राफोर इसोर मोजाङानो दखन बे लहा दालाङाव मोनफैना माबायदि मोनदों गोसोफोरखौ बिराद मोजाङानो बा लहा दालाङाबो गोलावानो माथो एसे समायना ना समायना सोमखोर गोजोन मोनदोंना मोनाखै बिराद बार नाङो माथो हनै बेफोर बिरखारला जोबलायदो बेनो बेयावनो फरायबानो मिन्थिसिगोन थांबाय नै जों लोगो लहा दालांबाय लोगोफोर पिकनिक जाग्राफोरनि गारि थांसै नै लहा दालांबाय फैगासिनो जोङो साइकेलजों फैदों बारा गोजान जाया नालाय जोंनिफ्राय आधा घन्टा लागोन आरो